भिडिअ लादो जोंहा मैथाजों ना इनिफ्राय नैबे थाइसुमै बे संख्रि नैबे बानलु खेबजां नैबे भिन्दि फ्राय नै दाना लुगैखादोंमोन आरो मैथाजों नाखौ दा मोनजाफैबाय न'आव नै फिसाजोबो जागासिनो न' मा गोथाव फिसा गोथाव ना बाहेरावनो जादों आरो ना बिमा फिसा गरमथार नोंसोर दाना नायबाय था जानायखौ जा माइखौ थाइसुमैखौबो जा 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 होमबासो गिदिर जागोन ना नोङो आब' जागोन होमबासो बुरजा बुरजा जाबासो आब' जागोन दे जादु बानलु जानो नोंसोर बानलुखौ बानलु खेबजां आलु सुदो थाइसुमै आंखौ साथारदोंना गोथाव जामारदो न' माबा दोननोबो जायगा गैला थोरसिखौ नुनाय नंला आरोना नै डिस्टार्ब जाबाय भिन्दि ना हो थाइसुमै गैया थाइसुमैया नै हमजाबाय ना थान्दा गरमाव थाइसुमै जाना बायदि थान्दा मोनो जादो मा जादो जादो Pasti suka hagun deh nanya guli deh be hindi pasti sama deh orang harus be aku sias kamu be deh nah bye nih ja saya luka be balwa nah aku ja suka suka lah siap siap sudah saya munjang ja nang थाबाय kan bukan bidi jangan bidi ya bidi nah bidi dong lagi silva dan dang ini bidi tasty mentadang bidi ke bidi sa bidi se bilang aku nama menjaga raja macam menjaga na enggak entah cuma dia mana dah aja ada hal lain nih Maka sih kan hala sama aja pada nang mami dilek engkau engkau siapa tuh ja mau enggak kok jangan teman enggak kok jangan lah mau dia siapa be wah mau dia siapa deh mau dia nih makan ke dun saya apa dun jangan saya kan dun
टेस्टि जादोंना? Nasibaबो होनो। नोंहासो जाबा सुखो? एला। थांसै। गरमाबो गरम अबस्था गैयै गरमखा नुवाखै र' जोंहासो होनबाय थादो फिसाजोआ खिथिनो नागिरदो दे नै खिथि नै ए लाजिलायो मामिदो थाफानायानो लाजिलायो सोरबा जादो थब ओंखामानो जोबाखै नोंनिया गेलेबायसो थादो जादो जल्दि आंहा जाखांसिनखानो बानलुखौनो जानो बावगारलायदोनो आलु गोसाथा आलु जोब्बाय नो जाबाय जाबाय दा गरमाव जाजाया बाल Ambil alunnya. Masih sama gitu ya. Apa ya? Jaखांसै नै एसे लथासै नै जानो हाला बेखौ बानलु गेबजांखौ जा आलु गोसाखा बेसेखौ जाथारनोसै जाबाय नांला याव दै नांला गोलोमगुबोजोब्बाय नै जा गोलोमखायो आंना नैफोराव बानलु खेबजां जाना जानानैनो गोलोमजोब्बाय याव हाबनाङा बुगोन आबैया बुगोन इदि खालामबाय सा So thank you guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेबायदिनो नायलांबाय था सापर्ट खालामलांबाय था नोंसोरनि सायावनो गासैबो